बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन बयखौबो बे समावहाय गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। बे समावहाय आङो दिनै दंफैयो नैबे रायमना नेसनेल पार्कनि साखाथियावहाय रायमना गोल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिया दिनैहाय फैयै जोनोम जानानै 1 बोसोरावहाय आगान होबाय। बिनिनो बिथांमोना दिनै केक हानाय हाबाफारिखौ जोङो लानाय नुनो मोन्दों। बे समावहाय जोङो मिन्थिनानै लागोन जे गोल्डेन लांगुरनि बोसोनगिरि दानि सोलिबाय थानाय इउपिपिएल युथ्सनि सासे आफादगिरि समनाथ नार्जारि बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्राफोरखौ मिन्थिनानै लागोन। बे समावहाय जोङो दिनै मिन्थिनानै लागोन युथ इउपिपिएलनि आफादगिरि समनाथ नार्जारि बिथांनिफ्राय। आच्चा, नोंथांमोननि गोल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिया दिनै फैयै 1 बोसोरावहाय आबुं आगान होबाय। बे समावहाय नोंथांमोना 1 बोसोरावहाय गोल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि जानानै मा हाबाफारि मावबोगोन आरो मा हाबाफारि मावलांगोन नोंथाङा एसे फोरमायनानै होनो हागोन नामा? रायमना गोल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिया दिनै 1 बोसोर जाबाय। थांनाय 2021 सननि 5 तारिख जुनाव जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायमनाखौ नेसनेल पार्क डिक्लेयार होखांनायनि उनावनो जोङो बे रायमना ओनसोलनि रायजो राजा जोङो साफ्रोमबो जोबोद गोजोननायजों जोङो बेखौ बरायदों। लोगोसे बे ओनसोलनि मेलेमजिबि आरो फोरोंगुरु सारमोन आरो गोबां माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो बे हाग्रामाखौ बोरै रैखाथि होनो बा नेसनेल पार्कखौ बोरै रैखाथि होनो बिनि थाखाय जोङो मोनसे NGOखौ जोङो दानानै लादों। आरो बे NGOनि मुङा बेनोमोन जे रायमना गोल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटि। आरो बे रायमना गोल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि गेजेरजों जोङो गोबां बे 1 बोसोराव खामानि मावबोनो हाबोबाय। जेरैबायदि जोङो नेचार गाइडफोरखौ ट्रेनिं होनाय, माखासे जिब जुनारफोरखौ जोङो बेवहाय रेस्किउ खालामनाय, बेजों लोगोसे हाग्राखौ बोरै रैखाथि होनांगौ बिनि थाखाय माखासे एवारनेस प्रग्राम लानाय, बाइक रिले खालामनाय आरो बेल' नङा, बेजों लोगोसे बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै बेबादि गोबां माखासे सावरायनाय हाबाफारि। दा बेबादि जोङो 1 बोसोराव गोबां माखासे एवारनेस प्रग्रामफोरखौ जोङो लाबोदों। आरो बिनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै बा जोङो थांनाय 5 तारिख जुन 2022आव जोंनि मावनायखौ नुनानै जोंनि BTC सरकारा बेखौ गनायथि होनानै जोंनो बड'लेण्ड ग्रीन एवार्ड मोनसे एवार्डखौ जोङो मोननो हादों। दा जोंहा फोथायनाय दङ बे NGOनि गेजेरजों जोङो बे रायमना नेसनेल पार्कखौ रैखाथि होनायाव जोङो गोबां बेबायदि बिहोमा होलांगोन। आरो जोङो साबायखर बावनो हास्थायदों जे जोंनि जे वेस्टार्न रेन्ज रायमना जोंहा बाव दङ फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथांमोनाबो जोंखौ जोबोद मदद खालामदों। जोङो जइन्टलि बे रायमना हाग्रामाखौ बा बे नेसनेल पार्कखौ रैखाथि होनायाव जोङो जइन्टलि खामानि मावगासिनो दङ। आरो फैबाय थानाय समावबो जोङो बेबायदि गोबां माखासे खामानिफोरखौ जइन्टलि मावलांगोन, जोंहा बे मोनसे फोथायनाय दङ। आङो दिनै जिहेतु जोंहा 1 बोसोर जाबाय, बे समाव आं बेखौनो खावलायनो हास्थायदों बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननिसिम जे दिनै रायमनाया जोंनि थाखाय मोनसे सम्पद आरो जोंनि भबिष्यत, जोंनि गथ' गथायनि थाखाय बेयो मोनसे भबिष्यत। बेनिखायनो आङो खावलायगोन साफ्रोमबो जाहाथे जोङो बे रायमना नेसनेल पार्कखौ रैखाथि होनांगौनि थाखाय खामानि मावो। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो बे रायमना नेसनेल पार्कखौ जोंनि आसामावल' नङा, सारा भारत आरो सारा बुहुमावनो जाहाथे जोङो बेखौहाय मुंदांखा खालामनो हायो। बे समाव जों लोगोसेयैनो मिन्थिनानै लागोन रायमना फरेस्ट रेन्जनि बिथां रेन्जार बिश्वजित बसुमतारी बिथांनिफ्राय। आच्चा, गोल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि बिथांमोना बा सोद्रोमाफोरा नोंथांनि रेन्जआवहाय हाग्रा संरैखाथि होनाय एबा जिब जुनार संरैखाथि होनायाव बिथांमोना माबादि मदद खालामो नोंथाङा एसे फोरमायनानै होगोन नामा? औ, नंगौ, बे रायमना गोल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिया जे जोंनि वेस्टार्न रेन्जनि आन्डारावहाय दङ, बिथांमोनहा जोंनि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि स्टाफ जे वेस्टार्न फरेस्ट रेन्ज अफिसनि स्टाफफोरजोंहाय बिथांमोनहा गोबाङैनो माने जोंनि खामानि मावनाय कनजारभेसन खालामनायावहाय बिथांमोनहा गोबाङैनो मदद खालामगासिनो दङ। बिथांमोना बोसोरसे जाबाय बिसोरनि गोल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटि जे दानाय, बे दिनैहाय माने बोसोरसे जानानै थांबाय। दा बे बोसोरसेयावहाय बिथांमोनहा गोबाङैनो जोंनि डिपार्टमेन्टखौ हेल्प खालामदों, जेरैहाय एवारनेस खालामनाय, पाब्लिकफोरखौ एवारनेस खालामनाय, बा सिखारिफोर दंमोन बिथांमोनहा कनभिन्स खालामनानै सारेन्डार खालामहोनो हाबाय। लोगोसे जोंनि डिपार्टमेन्टआ जे रायमना नेसनेल पार्क सिंनिफ्राय जे माने जिब जुनार ओंखारबोयो, बे टाइमावहाय रेस्किउ खालामनायावहायबो बिथांमोनहा
जोंजोंहाय मदद खालामगासिनो दङ दा आं आसा खालामो जे फैगौ समफ्रावबो बिथांमोनहा जाहाथे बेबायदिनो फरेस्ट डिपार्टमेन्टजोंहाय लोब्बा लाखिनानै मोजाङै मोजां खामानि मावलांनो हायो बा कनजारभेसन खालामनायाव बिसोरो गावसोरखौ बावसोमनानै जाहाथे मावहोनो हायो कनजारभेसनखौ खालामनो हायो जोंनि मिथिंगाखौ जे गोग्गोयै लाखिनो हायो बेखौ आसा खालामनानै बिथांमोनखौहाय आसा खालामनाय जायो आरो मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 84866100047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन